Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आशा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। आसाम पुलिस फिजिकल काट अफ नोंथांमोननि आनजाद एबा एग्जामाव थांनो बेसेबां थायोबा सेफ जोनाव दङ बेनि सायाव गोबांथार मोनथिनो लुबैगासिनो दङ प्लास कमेन्ट्सबो खालामगासिनो दङ। ABUB कन्स्टेबल APRO ड्राइभार मेसेन्जार गोबां रोखोमनि पोस्टआ दंमोन टोटेल वेकेन्सि आसाम पुलिसाव 6000 बारा दङ। स' बेनि सायाव गोबांथार आरो रिलिज जाबावनांगौ दङ जेरै SI प्लास कमान्डो लेभेलाव। दा जोङो अफिसियेल साइडआव फैखाबाय आरो जायफ्रा Bodo Info official YouTube channel गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन। दा बेनिफ्राय गोदान अफिसियेल नटिस फैथारसिगोन एसआइनि थाखाय आरो बे फिजिकल टेस्टआ नोंथांमोननि दानि कन्स्टेबलआ नभेम्बराव जोबगोन आरो डिसेम्बराव नोंथांमोननि एसआइनि एग्जामा जानायनि चान्सआ दंखायो प्लास कमान्डो लेभेलाव फिजिकल टेस्टआ जानाय चान्सआ दङ। बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था जायफ्रा नैबे कन्स्टेबलाव मोनाब्लाबो नेक्स्टनि थाखाय नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था मानोना गोबां आसा दंबावो। दानिया जायफ्रा फार्स्ट सेकेन्ड फिजिकल टेस्टआव एग्जामाव 10 मेआव नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनगोन बेनो जाबाय 2025 नि नोंथांमोना बे समावसो मोनगोन आरो नोंथांमोननि साख्रिनि रिजाल्टखौहाय फाइनालखौ आरो दा बेखौ जों मोनथिबाय। स' बेनिफ्राय नोंथांमोननिया नैबे नभेम्बरसिम फिजिकल टेस्टआ सोलिबाय नालाय आरो नोंथांमोननिया जानुवारि फेब्रुवारियाव एग्जाम कन्डाक्ट जानायनि चान्सआ दङ कन्स्टेबलाव आरो दा बे एग्जाम हैनोनो बेसेबां नाम्बार दङबा मोनदोंबा सेफ जेराव थाथावगौ बिनि सायावनो बेयाव एनालाइज खालामदों। दा जियानो जा नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था हानायसेबां शेयार खालाम आरो 2025 गोदान भेकेन्सि 2025 गोदान निउ भेकेन्सि फैगोन बेनो जाबाय कन्स्टेबलाव। स' दानिया फैबाय गुबै कन्टेन्टआव बेनो जाबाय फिजिकल टेस्टआव बेसेबां काट अफ थांगोन। दा गोबां प्रेक्टिस खालामदोंमोन आरो खायसेनि रिलिया जोब्बाय आरो खायसे जोबासै सोलिगासिनो दङ। दा नोंथांमोननिया जेब्लायबो डिस्ट्रिक्ट वाइसआव काट अफ थाङो मानोना अल आसाम थांनाय जाया डाइरेक्ट काट अफआ नोंथांमोना जिल्ला वाइसआव थांगोन आरो स' बेखायनो खायसे डिस्ट्रिक्टआव गोजौ थांगोन आरो खायसेयाव गाहायाव थांगोन काट अफआ। दा एग्जाम्पल 40 दङ बेनिफ्राय 60 दङ कन्स्टेबलाव एबिआव 60 एन्ड नोंथांमोननि इउबि लेभेलाव हमना ला 40। दा जोङो फार्स्टआव एबि जों लाबाय 60 जों बेयाव लाबाय एन्ड बेनिफ्राय जोङो बेयाव इउबि लाबाय जों 40। दा बेयाव जों ओरैबायदि लागोन काट अफखौ जों डाइरेक्ट कास्ट वाइस लाया डाइरेक्ट जोङो मोनसे कमन लागोन आरो नाथाय बेनिफ्राय नोंथांमोननिया खायसे एसे खम थांगोन आरो बारा थांगोन। बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना फिजिकल टेस्टआव एसे खम नाम्बार मोनदों टेनसन दाजा बेयाव जास्ट मोनसे एनालाइज खालामगोन। दा बेखायनो जोङो 40 नि गेजेराव कन्स्टेबलाव जों बेखौबो लागोन आरो लोगोसे जों एबिआवबो लागोन 60 नि गेजेराव। दा बेयाव मेल फिमेल लाथ'ला डाइरेक्ट जों बेयाव डिसकास खालामसै। दा जोंहा फिजिकल टेस्टआव जों इउबिआव लायोबा 40 नि गेजेराव रानिं। दा फार्स्टआव रानिं जायो हमना ला जोंहा रानिंआव 11 एबा जोंहा 12 खौ लाबाय आरो जास्ट अके। दा जों बेखिनिखौ लादों एन्ड बेनिफ्राय जोंहा लं जाम्पआव 19 खौ जों लाबाय बाट खायसे 20 मोनदों बाट जों एभारेज हिसाबै जों 19 खौ लाबाय आरो बिनि खमबो बारा मोनदों नोंथांमोना बेबायदि दङ। स' बेनिफ्राय जोङो टटेल 31 बेबायदि मोनसे मोनदों आरो 31आ मोनसे कमन काट अफ जागोन आरो बे सोनारगोन खायसे जिल्लायाव थागोनबो आरो लोगोसे खायसे बाराबो जागोन आरो अके खायसे डिस्ट्रिक्टआव 31 नि बाराबो थांगोन बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन। दा बेखौ जों मोनथिथ'बाय। दा बे जाबाय इउबि लेभेलाव। स' बेनिफ्राय जों एबि लेभेलाव मानोना एबि पस्टआव गोबां खारदों एबि पस्टआव बांसिन स्टुडेन्टस एप्लाइ खालामदोंमोन जेराव 10 पासनिफ्राय हायो नालाय दा जोङो रानिंआव सेमखौनो लाबाय बेनिफ्राय जों लं जाम्पखौबो सेम लागोन। दा जोङो 19 खौ लाबाय स' खायसे खमबो मोनदों आरो बारा मोनदों मानोना एक्सेलेन्ट थांनायबो गोबां दङ। दा बेखायनो जोङो माखासे कमन काट अफ लायोबा जोंहा 50 ओंखारखायो। थ' एबि पस्टआव 60 नि गेजेराव 50 ओंखारो नाथाय मोनसे बाथ्रा बे जागोन जिल्ला वाइसआव डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय बारा थांखागोन 50 प्लास थांनाय चान्सआ दङ। जायफ्रा 50 प्लास थांदों नोंथांमोना एग्जामाव थांनायनि चान्सआ दंखायो एबा बिनि एसे खम बारा जागोन बाट एबि पस्टआव 50 नि बारा थांगोन। दा जों जेनेरेलि हिसाबै 31 बेनिफ्राय 50 लाथ'दों नाथाय मोनसे बाथ्रा कास्ट वाइसआवहाय गोजौ गाहाय थांगोन बेखायनो एबि पस्टआव 52 53 थांनाय चान्सआबो दङ। दा बेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो आरो बाइबा टेस्टआव नोंथांमोना माखासे नाम्बार एड जानानैसो नोंथांमोननि फाइनाल रिजाल्ट ओंखारगोन। दा बेखायनो बाइबा टेस्टआव मोजां होबानो जाबाय जायफ्रा बाइबासिम थाङो एबा होनो मोनखायो स' बेखौ नोंथांमोना मोजां होनानै नोंथांमोननि साख्रिया जानायनि चान्सआ दङ। मोनसे काट अफनि सायाव फैबावगोन भिडिअ मानोना गुगोल फर्मेट खालामगोन बेयाव नोंथांमोना बयबो भट खालाम बेसेबां नाम्बार मोनदों नेक्स्ट भिडिअ फैगोन अब्ला बेनिफ्राय नोंथांमोननि मोनसे एक्युरेसि काट अफ फैगोन अब्ला बांसिन क्लियार जागोन। दा बेनोबो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट।